खुलुमबाय। आं सासे बर' हारिनि मावथि हिसाबै थांनाय 1987 मायथाइनिफ्रायनो आं सासे फरायसा आफादनि मावथि हिसाबै आं सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। नाथाय सम सम बर'नि जि एकर्ड जाबाय, दिनैहालागि मोनथाम एकर्ड जालांबाय। गिबियाव जाबाय बिएसि एकर्ड जाबाय, बेयावबो जों बाद गोलैबाय। बेनिफ्राय बिटिसि एकर्ड जाबाय, बेयावबो जों बाद गोलैबाय। आरो दा थांनाय 2020आव 2020 27 जानुवारियाव जिथु एकर्ड जाबाय, बे बिटिआर एकर्ड जाबाय। बे बिटिआर एकर्डआवबो जों लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बे सिमुलगुरि हालाम ओनसोला बिटिआरनिफ्राय बाद गोलैबाय। बेखौनो जों लुगैयो, जों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जों 100% बाहागो लादोंमोन। जों सुप्रिमजोंबो सेक्रिफाइस खालामदोंमोन। बे आन्दलन खालामनाय समाव जोंनि न' बां, मानसि, धन सम्पति गासै खहा जादोंमोन, जायनि जाहोनाव दिनै जों दुखुथिया जाबाय। जोंनि बर' मानसिनि न' बां सावजानानै दिनै दुखुथिया जाबाय। जोंनि बे ओनसोलनिफ्राय फ्राय 17 जन मानसि मुंख्लं जालांनांगौ जाहैबाय, जायनि जाहोनाव दिनैसिम जोङो बिटिआरनिफ्राय बाद गोलैनांगौ जाबाय। बेनि थाखायनो जों आर'ज गाबहरदों। बेनि थाखायनो जों बिटिआर सरकारसिम जों खावलायहरनो नागिरदों जे जोंखौ जाहाथे जिखुनु प्रकारेबाबो जोंनि बे ओनसोलखौ बिटिआराव सोनांगौ। बेनि अनगायै जों हारसानि गेजेराव हारसाया जोंखौ फोथाया, हारसाया जोंखौ मोजां अननायजों लाया। बेनि थाखाय जों नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै खुलुमहरदों, जाहाथे जों बिटिआराव जों हाबनो मोनो। फारसेथिं जोंहा फरायसा आफादखौबो जों खुलुमहरो। जोंनि बे न'खरावनो, जाय न'खराव दिनै नोंथांमोननि बाथ्राखौ सावरायदों, बे न'खरावनो बिथां मानगोनां दिपेन बर' साराबो फैदोंमोन, बिथां मानगोनां प्रमद बर' साराबो फैदोंमोन, बिथां मानगोनां लरेन्स इस्लारि साराबो फैदोंमोन। दिनै जों एसे सुबिदा मोननानै नोंथांमोननिसिम जों हांख्रायहरनो लुगैबाय, जाहाथे सारमोन, नोंथांमोना जेब्लाबो जोंखौ बावनो नाङा। जों सासे बर' फिसा हिसाबै, बर' सुबुं हिसाबै नोंथांमोनजोंनो जोंनि समफोरखौ बारहोनो लुगैथारदों। गतिके दिनै नोंथांमोनखौ जों बे आर'जनि गेजेरजों जाहाथे जों बिटिआराव हाबनो हायो, बेखौनो मिजिंथिनानै जों माने नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। जोंनि बे सिमुलगुरि ओनसोलाव गामि हिसाबै फ्राय 11-12खन गामि दङ। दा बे 11-12खन गामियाव खमसे खम हमना ला जोंनि जनसंख्याया जाहैगोन 10,000 जागोन। बे 10,000 मानसि जोंनि बर'नि बर' मानसि दङ। गतिके बयबो बिटिआराव हाबनायनि हाबजानायनि लुगैनानैनो दिनै नेबाय थादों। गतिके नोंथांमोना अननानै जोंखौ जाहाथे बिटिआराव सोना होयो। दा मोनसे दुखुनि बाथ्रा बेनो, जोंनि बे ओनसोलाव बर' मिडियाम स्कुलबो खुलिजेनदोंमोन। फ्राय दिनैनिफ्राय हमना ला 40-42 बोसोरनि सिगाङाव बर' मिडियाम स्कुल दंमोन, एलपि दंमोन, एमइ दंमोन, इभेन हाइ स्कुलबो दंमोन। नाथाय बेफोरो दिनै लासै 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 जोबलांनायनि लामायाव। गतिके जों दा आसा खालामदों, जोंनि बर' मिडियामखौ माबोरै माने जों फोथांफिननो हायो। नोंथांमोननि हेफाजाबाव, नोंथांमोननि सहाय सहजुगितायाव जाहाथे जों बर' मिडियामखौ आरो गायसनफिननो हायो, बेखौ जों आसा फारि हरनाय जादों। आसनि हिसाबै सरकारनि माखासे आसनि दङब्लाबो बिथांमोना जोंनि बर' जायगायाव नांगौ बायदिहै आसनिखौ हरा। बिथांमोननि गोसोआथ' माने ओरैबाबो जोंनि बेरेखानो। गतिके जों जि मोननांगौ, जि माने मौलिक सा सुबिदाखौ मोननांगौ, बेफोरनिफ्राय जों माने बाद गोलैनांगौ जायो। जेरै मोननांगौ, जेरै जों सुबिदाखौ थिग बेबायदि मोननाय जाया। दा जोंनि स्कुलाव दा माने स्कुलाव दा माने लेखाफोरखौबो बिथांमोना सम सम माने जुगार हैया। लेखा गैयाबा जोंनि फरायसाया माबोरै फरायगोन? फरायनायनि माने असुबिदा जायो। माने जिखुनु खेथ्रआवनो आसाम सरकारनिफ्राय जों सुबिदाखौ नांगौ रखम मोननाय जाया आरो।